जों दिनै बिराद गोजान जायगायाव दं लोगोफोर एकदमबारे नायनो मोनगोन सोर ना संजुंगे हम सुदितिया दानादि संयुक्त होमी पसन्नाम लोका सम्मतम सुवन्नातम सुसुरतम सुसंतानम सुरूपतम जात्यं जगतसंतो कालिनां सत्य स्टार दंलायबाय माथो मामा नायनोबा गासिबो मैगं थाइगं नायनोबा फुरा दा जागोन आरोना दा जाथ'वाखै दा बाव फुरा जागोन दहाय फुङाव एसे जादों मिरामिस संग्रा आरोना ओंखाम संखांबाय दालि संगासिनो दङ नैबे दालि ओंखाम गासिबो गेसजों गोजा ओरै जिरायना दं बिथांमोन एमेन्टार मोनाबाय आरोना गासिबो केन्डेल सावबाय ओमफ्राय नै जोंहा मन्दिराव ओरै गासिबो केन्डेल गोजा बे औवानि माबा होनानै केन्डेल सावदों मन्दिरा बैनो नै बुद्ध मन्दिर ना दिनै बुद्ध पुर्निमा दं फुजा होदोंमोन फुजा जोब्बाय सिङावसो आरोना मिथिया गासिबो नाय मिथिया बेनो नै बान्थे सिमोन जिरायजोबनाय दं साब्रै दंफैयो आरोना दा ओमफ्राय बेयाव थानायजों साबा जायो